मिरु एबसुजों खुंजानाय मिरु रोंगौसा सायख' आनजाद 2025 आव बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाघाटनि थाखो 10नि साब्रै फरायसाफोरा मोजां मासि आवग्रिनो हादों। बाक्सा जिल्लानि मेदाघाटआव थानाय बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा मिरु रोंगौसा सायख' आनजादाव बोसोरफ्रोमबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारबोबाय थादों। देग्लायबो मिरु रोंगौसा सायख' आनजाद 2025 आव बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाघाटनि साब्रै फरायसाफोरा मोजां मासि आवग्रिनो हादों। बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसा मिथिसार स्वर्गयारिया 84.5 जौखोन्दो लानानै सेथि मासि आवग्रिनो हादों। जन बर'आ 83.5 जौखोन्दो लानानै थामथि मासिखौ आवग्रिनो हादों। कनसुलेशनाव मनिसा बसुमतारिया 81 जौखोन्दो आरो ब्रजेन बर'आ 80 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हादों। बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा बोसोरफ्रोमबो बेबादिनो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिनो हाबोबाय थानायजों लोगोसेनो बोहैथि बोसोर 2025 मायथाइयाव खुंजानाय मिरु रोंगौसा सायख' आनजादाव साब्रै फरायसाफोरा मोजां मासि लानानै उथ्रिसार जानो हानायखौ फरायसालिनि डाइरेक्टर मतिलाल स्वर्गयारिया गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसेनो फरायसाफोरनि जाफुंसारनायाव फरायसुला फरायसुलिजों लोगोसे फोरोंगिरि आरो बिमा बिफाफोरखौबो साबायखर बावहरदों। बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो बिगोमा महरै? जोंनि नायनो गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला दा बेबायदि रिजाल्ट जोंनि आगोलाव जायाखैमोन। देग्लाय जोङो एबसुजों खुंजानाय बे टेलेन्ट सार्चआव जोंनि नायनो मोजां फिथाइ मोननो हादों। जोंनि फरायसाफोरा खोब मोजां पारफरमेन्स बावहाय दिन्थिदों। बेनि थाखाय जोङो एबसुखौ जोङो सेन्ट्रेल एबसुखौ इनायनो जोङो माने साबायखर बावनांगोन। बिथांमोना जोंनि बे सोलोंथाइ आयदाखौ जेरैबायदिहाय दैदेनलांदों बे आसलते एकदम बाख्नायजाथाव। आरो बे टेलेन्ट सार्चनिफ्रायनो जोंनि फैगौ जे HLC एग्जामिनेसनफोराव जे मोजां रिजाल्ट मोनगोन बेखौ जों नुहुरखायो। बेखायनो जों सानदों जोंनि फरायसाफोरा खोब मोजाङैनो एबारबो माने फिथाइ लाखिनो हागोन एबा जोंनि रिजाल्टखौ खालामनो हागोन होननानै सानदों। आगोलावबो जोंनि फरायसाफोरा मोजां रिजाल्ट खालामदों। खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा जों स्टेननि बे लामायालागै जोङो स्टेन्डआ माने आयदायालागै जों मोनहैनो हायाखै। आसा खालामो जोंनि फरायसाफोरा एबार बे स्टेन्डखौ लाखिनो हागोन होननानै जों आसा खालामदों। साबेसे फरायसाया उथ्रिसारदों? दा जोंनिया साब्रै ओरैनो टप 3आव जोङो सानै मोनदों। जोङो फार्स्ट सासे मोनदों मिथिसार स्वर्गयारि आरो बिनि उनाव सासेया जाहैबाय जन बर'। बिसोरो सासेया फार्स्ट आरो सासेया थार्ड मोनदों। बिनि उनाव जोंहा कनसुलेसन प्राइज बिथांमोना लाखिदो 7 बे 7नि गेजेरावबो जों सानै मोननो हादों। थार्ड पजिशन मनिसा बसुमतारि आरो बेनि उनाव फोर्थ पजिशन जा ब्रजेन बर' बे फरायसा बिथांमोना लाखिनो हादों। बोसोरफ्रोमबो नोंथांमोननि फरायसालिनिफ्राय टेलेन्ट सार्चआव उथ्रिसार जाबोबाय थादों। थिग बेबायदिहाय जाबोआखै। खिन्थु जों आगोलावबो जोङो मोजां रिजाल्ट मोननो हादों। बाक्सा जिल्लानि खुंफुंनायाव जोंहा मनिसा बसुमतारिया सेथि माबायाव मोन्दोंमोन जोंहा गिबियाव। बेनि उनाव आगोलाव मोनसे क्लास 8नि बे एग्जामावबो जोंनि फरायसाया माने सेथि पजिशन मोननो हादोंमोन। बेनि आन्दोआव जे नोंथांमोननि फोरोंगिरिफोरनि बिहोमा दङ? बावहाय जोंनि माने फोरोंगिरिफोरनि गोबां नाजानाय दोङो। बेनि लोगोसे बिथांमोननि बिगोमाफोराबो खोब कनसियास। आरो आथिखालाव जोंनि बे ओनसोलाव सोलोंथाइखौ लानानै गासैबो बिमा बिफा लोगोसे समाजानो जांख्रिखांदो। बेनि थाखाय बेखिनि फिथाइखौ जों मोननो हादों होननानै सानो। आसलते बावहाय जोंहा जि स्कुलनि जिखिनि जोंहा स्टाफ बेयो आसलते खोब मोजां होननानै आं बिथांमोनखौ बाख्नायो आरो आं बेखिनिखौ आङो फोरमायनो लुगैयो। जन बर', आं थाखोसेयाव फरायो। आं बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाघाटआव फरायो। आं नै दाख्लैसो जाखांलांनाय टेलेन्ट सार्च एग्जामाव पास जानो हादों। 167 मार्क लाना पास जानो हादों। आं दा जोंनि फरायसालिनि सार नोंथांमोन आरो आंनि बिमा बिफानि नाजानायाव आं पास जानो हादों। बेखिनिखौनो आं बुंनानै आंनि बाबाया थैना थांबाय। नाथाय माया खस्थ' खालामनानै आंखौ मोजां नायफिनदों। बिनि थाखाय आं साबायखर बावहरो। जे बेफोरबायदि आनजादाव नोंथाङा उथ्रिसारबाय, इयुनाव मेट्रिक आनजादखौ माबायदि रिजाल्ट लानो सानो? आं दा मोजां रिजाल्ट लानो सानदों।
95 मार्क लानो सानदों। दा आं नाजागोन बेखिनिखौ लानो थाखाय। नोंनि एमआ मा? आंनि एमआ आं सासे इन्जिनियार जानो सानदों। बिदा फंबाय साबेसे न'खराव? जोंहा बिदा फंबाय गैया, नाथाय सासे बिनानाव सासे दं। मिथिसार सरगियारि, आं बाथौ आश्रम गोजौ फरायसालिमा दागादनि 10 थाखोआव फरायो। आङो दाख्लै 2014 मायथाइनि एबसुआ खुंजानाय सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जामाव सेथि मासिखौ 169 नम्बर लानानै आवग्रिनो हादों। आंनि बे जाफुंसारनायाव जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि आरो आंनि आइ आफामोननि बिहोमा दं होनना आं सानो। न'आव बेसेबां घन्टा फरायो नोंथाङा? आं न'आव सानफ्रोमबो 10 घन्टा फरायो। मा बाबामोना जोबोद मदद होयो? थुलुंगानाय होयो। मा मावो मा बाबाया? जा बाबाया हार्डवेर दखान दं, ओमफ्राय माया न'आव थायो खामानि मावो। नोंसोर साबेसे बिदा फंबाय? जोंहा आब' सासे दं, ओमफ्राय आं सानै। नैबे टेलेन्ट सार्चआव जेरैबायदि रिजाल्ट लाखिदों, मेट्रिकआव साबसिन रिजाल्ट लाखिनो हागोन होननानै आसा खालामो। खालामो आं टप 10आव आवग्रिनो नाजागोन। नोंनि एमआ मा? आंनि एमआ IAS अफिसार। थारैनो बे नंमारगौ नामा? नोंनि मुंखौ बुंग्रो आरो मा बुङो? नंगौ सार, बेयो थार। आंनि मुङा थरायना मनिसा बसुमतारी। आं बाथौ आश्रम गोजौ फरायसालियाव फरायो। आंनि आफानि मुङा कमद बसुमतारी आरो आइनि मुङा अनुराधा बसुमतारी। मा थाखोआव फरायो? आं 10 थाखोआव फरायो। बेसेबां मार्क मोनो? आङो 162 मोननो हादों आरो पार्सेन्टआ 81%। आगोलनि समावबो पास जाबोखादोंमोन। अ सार, आं क्लास 9आव टपार 1आव दंमोन। नोंनि एमआ मा? आंनि एमआ एबार मेट्रिकआव मोजां रिजाल्ट खालामनाय। फिउचाराव मा जानो सानो? आं सासे डक्टर जानो सानदों। नोंनि बिमा बिफाया माबायदि मदद होयो? आंनि बिमा बिफाया आंखौ फरायनायाव थुलुंगा होफैबाय थायो, मोजाङै फराय होननानै। ओमफ्राय नांगौ मुवा बेसादफोरखौ बायनानै होफैयो। जे नोंनि जाफुंसारनायाव नोंसिनि फोरोंगिरिफोरनि माबायदि बिहोमा दं? जोंनि फोरोंगिरिफोरा जोंखौ जेब्लाबो थुलुंगा होबाय थायो जि सासे मोजां सुबुङा अरायबो गावनि मावनांगौ खामानिखौ मावलांबाय थायो आरो गेदेर गोलावफोरनि खोथाफोरखौ मानियो। बेनिखायनो बेनो सासे मोजां फरायसानि सिन। मा बाबाया मा मावो? जोंहा आफाया सासे फोरोंगिरि आरो आइयाबो सासे फोरोंगिरि। बिदा फंबाय साबेसे? जोंहा सासे आदा दङ। नों सासेल'? अ सार।